topic जों नाय दङ मिया फ्रक्सा हर थैखा सुगुरुन देबरमा दिनै बाहायनो हाय दा खुङो दाबोनो तपन देबरमा बो थैखा ताको नोकनो फै थांगा बले जों दुखित जोंनि जे बागो जोंनि मुभमेन्ट नो अब थैमानि बागै जों दिनै पादे थुके नायनाय बे सरकार तफेखौ जों सालायनाय बे दिनै बाहाय लामागो बलाय दुर्भाग्यंखा जों बले बेबरे खामजाक दिनै पार्टीनि जों जुदि जों साहाय्य खालामनो टिका साहाय दङ आबुङै जों दा थांनाय माने बाराव थाङै जों बर' फेमिलि बाय जों सालायबोराव जों खालायनाय जों मानसाक जोबोरना जौगानाय सात पन्दाबो माने नब्बे टाका ओइ बाथायबारि आरो खाथियाबारि गोपालनगर खाथियाबारि उमर कासे पारानि कासे एलाकानि ब्रकसि 35 years sama-sama